차보 판떡 짜나이 각바이디야노 다디 팟 नोंखौ मुनायसियां बाजारा पेट्रोल दामं माने सै गारिजों सोना मानासियो बाजाराव हाथि खानियाबो नांगौ के बाइक थक दाइमाली थक दाम को बिकाबा दाबोके बाइक बै हाथि खाइसिनायता हामबाय आंसो निकी देबरमा कुम्पानिया तातक दी कुम्पानिया मा फेलें माने ओमायो फेलें माने मायो क्लाइनाचा आंबो सासे ता सको करियानो ता चाकोदी आंबो सासेको ओमायो ओमा फेलें माने कासिलेनाचा ओमायो कासिलेनाचा आं सालची तिनिनो साथुम